लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंसोरखौ बरायबाय नै लोगोफोर फुजानायनो फैलायबाय आरोना जोंनि बर' बाजाराव नै मानसै मिया बायखौ मोनजिनि बाय जादों मानसिया दावदै खेला गेलेनो इथिं खेला खेला गेलेदों आरो मानसि जादों दिनै बाय अच्छा ठीक बल खुबैनाय गिलास खुबैनाय खेला डेन्जार नै गिलास खोलहैनांगौ खुबैनानै नै जों खुबैनो रेडि मारो चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ मारा ses gila mundia नै रेडि मारो इश नै मानै मोनबाय खुबैनानै माने लाबाय आरो सिरो खुबैनानै रेडि खुबैनो रेडि मारो माने सुन मार दिबा सिकिजा नै रेडि मारा मारो से gila दावदै खेला बिदिनो दावदै खेला ओरैबायदि लाइन दावदै खेला गोजायाव दावदै खेला गोजा नै गिलास खोलैजोब्बायाव आंसो मोनो आरो नै गिलास खोलैजोबनांगौ नैथि आंसो ये आंसो मोनगोन आरो गिलास खोलैजोबना बा अभी मजा आएगा ना भिड़ो खुबैगासिनो नै इफोरजों दावदै गेलेबाय थादों आरो मानसिफ्रा नै ओरैबायदि भिर माने ससेबो हाया नै दावदै गेलेबाय नै इथिं आरो दखना खेला सोर दखना गेलेनो नैथिं दावदै गेलेनायफोरा गेलेबाय थादों नायनायफोरा नायबाय थादों गिदिंनायफोरा गिदिंबाय थादों आरो नै बिथिं आरो जानाय लोंनाय सोर मा जायो बेफोरथिं जानाय लोंनाय मोनगोन आरो नै बेयाव आरो खुसेर रोसिमालाय लोंनो मोनगोन नै बेथिं आरो मेथाइ दखान नोंसोर मेथाइ नांगौबा नै मेथाइ बायना लांनो हागोन आरो इथिं दङ दावदै खेला इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास नैथिं दावदै खेला बे मानसै गेलेनो जायगाखौनो मोना ओरैबायदि एब्लानांगोन दा मार मानसै दावदै खेलायाबो हिनजाव गोजासो एकदम बे मानसै नै हाबायना माखै जाबाय नै थांबाय गैलालै दैसो मोनबाय नै नुखाबाय आङो दैसोआव थानाय नै थांबाय थादों आरो हाबदिया ibu abja दै siapबाय दैसो मोनबाय दै थाम wah ini yang maksud aku deh ini दै siapबाय अभी मजा आएगा ना भिड़ो yes दै siapबाय दै siapदों Macam Nakal Mekang sudah gitu Cheers leh apa lama gitu sang gunanya udah mau salah lama gitu sang deh ini kok siap mana ya cheers gitu gedor nih be क्या बोला तूने
Ini Korea. Sabas. Iching or. Thằng dah. Baik. Thằng masuk. Anda senang ini sampai orang gimana tangguh? Bilangnya. Nih ya orang siapa mana? Oh my god. Wow. Sergi piting naik nih. Siapa mana? Angsa betul. Bau betul. Apa pernah dia? Benar. Angsa. Bau siapa? Mau cik namra. Ini trio dengar. Kunci siapa nih? Nih, Daudin baik. अभी मजा आएगा ना भिड़ो Gelenane ini lo mendar tau dia.